बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। दिनै क'क्राझार सहरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै हरैमारुआव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सेन्ट्रेल सिकिउरिटि फर्स सुंद'यै CISF आरो आर्मी पुलिस पेरामिलिटारि आसाम पुलिस आरो रौनिया बिफाननि गुबुन गुबुन साख्रियाव माबोरै उथ्रिसारनो हायो बिनि सायाव आगु फोरोंथाय ट्रेनिं मावबादा। बिटिआर सुक्तिनि दफा बादियै मिरु सरकारा बारग' NDP केडारफोरजों लोगोसे बर' लाइमोनफोरखौ मिलिटारि पेरामिलिटारि आरो रौनिया बिफानाव साख्रि थिसननांगौनि बिथांखि लानायनि उनाव दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाटि बङाइगाव थार्माल पावार प्रजेक्ट NTPC CISF नि कामान्डान्ट हेमेन कुमार ब्रह्मनि दैदेननायाव क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आगु फोरोंथाय गियान सांग्रांथि होनाय जायो। बे हाबाफारियावनो क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलनि सा 1000निबो गोबांसिन लाइमोनफोरजों लोगोसे CISF नि कामान्डान्ट हेमेन कुमार ब्रह्म, बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि OST सांग्रां ब्रह्म आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। नैथियाव दङ। आसामनि सा 40 गथ'साफोरखौ लांखारग्राफोरनिफ्राय बोखांनो हादों। आसाम पुलिसा सा 40 गथ'साफोरखौ रैखा खालामनानै सानै दुथां मानसि लांखारग्राखौ हमनो हादों। चिरां जिल्लानि गंथाम गामिनिफ्राय लांखारदोंमोन। बे गथ'साफोरखौ सुबुं लांखारग्राफोरनिफ्राय बोखांनो हादों। सा 40 गथ'साफोरखौ सोनाब बेंगल आरो सिक्किमनि सिमना ओनसोलनिफ्राय बोखांनो हादों। गथ'साफोरखौ दा सानै दुथांखौ हमनो हादों चिरां पुलिसा। खौरां मोननाय बादिब्ला गथ'साफोरजों गुवाहाटीनि खानापारायाव थानाय स्टाफ फरायसालियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गोनां जथुमा जानानै सावरायगोन। गथ'साफोरजों सावरायज्लायनायनि उनाव गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनो मिथिहोगोन। चिरां जिल्लानि पुलिस नायगिदिंगिरि गौरब उपाध्यायनि दैदेननायाव सानथामाव बोखांनो हादों गथ'साफोरखौ। थामथियाव दङ। मैया 22 जुलाइ बृहस्पतिबार खालि बर'नि गोदान हाथियार दैग्रा आफाद NLFP नि गाहाय एमबाथाजों लोगोसे सा 23 केडारफोरा हाग्रानिफ्राय न'आव गिदिंबोफिनदों। नाथाय हाग्रानिफ्राय न'आव गिदिंबोफिननाय खौराङा बेनि सानसे सिगां एबा 21 जुलाइ खालार खालि गोसारदोंमोन। थांनाय 21 जुलाइ खालार खालि NLFP आफादनि सायाव आसामिस खौरां बिजों DY365 नि गाहाय सुजुगिरि आतानु फुयाना मोनसे टुइट खालामदों। जाय टुइटआ दुलाराय बर' हारिखौ लाजि फोनांनाय एबा गनायजाथावै। आतानु फुयाना टुइटनि गेजेरजों लिरदों दि गाबोननि सानाव जोबोद गिथावना बर' उदखारिया हाथियार गथायनो हागौ होनना। बे टुइटआ दुलाराय बर' हारिखौ उदखारि बुंनाय जादों होननानै बर' रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। ब्रैथियाव दङ। NDP केडारफोरजों लोगोसे बर' लाइमोनफोरखौ बिटिआर सुक्तिनि दफा बादियै मिलिटारि आरो पेरामिलिटारियाव थिसननांगौनि आगु फोरोंथाय ट्रेनिं मावबादा हाबाफारियाव बाहागो लानानै बारग' NDP नि दैदेनगिरि बिसावरायग्राया जोबोद गोजोननाय फोरमायदों। आरो NLFP नि गाहाय एमबाथाया गुदु हाग्रानिफ्राय मैया गिदिंना फिन बिटिआर ओनसोलाव गोजोन खौसेथिनि थाखाय फैफिननायखौ दुंब्रुयै बरायदों मानगोनां बिसावरायग्रा बिथाङा। बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथानि उनाव बिटिआर ओनसोलाव मोनसे हाथियार गैयै गोग्गो समाज दानायनि मिजिं लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया NLFP नि गाहाय एमबाथाजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि दैदेनगिरिफोरखौ सरकारजों गोजोन सावरायनायाव गुदु हाग्रानिफ्राय लिंनानै लाबोनो हादों होनना रोखा बुंथियो BTC नि MCLA एबा बारग' NDP नि दैदेनगिरि बिसावरायग्राया। बाथियाव दङ। मैया 22 जुलाइ बृहस्पतिबार खालि हाग्रानिफ्राय न'आव गिदिंबोफिननाय NLFP आफादनि गाहाय बिथां एमबाथाजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सावरायलायगोन। मख'नो गोनांदि मानि सायाव सावरायनाय जागोन बेखौ फैगौ समासो मिथिसिगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।